माबा डिसेम्बरनि 11 तारिखनिफ्राय हरनि 9टा 9:30 बेयाव ओंखारलांदों। मा मुं? रंजालि बर'। नोंनियालाय? आंनिया मन्टु बर'। गामिया? थमथमा हाग्राबारि। नोंनो फोरमायलायाखै नामा? खोन्थायाखै, खारखोमा लांदों, सोरदो थांदों मिथिया। हराव गारि फैदोंनो, गारिजों लाना थांदों। बेनिफ्राय आं फुङावसो मिथिबाय, उन्दुना दंमोन आं। आरो हिनजावाबोलाय जौ सेरेब लोङो, लोंनानै गुबुनजों थांदो। बेनिफ्राय गोदान नाम्बार बानायना लादोयो, आं मिथिया। उनावसो गामिनि मानसिफोरा आंनि बिबाजै जानाया खोन्थादो, नाम्बार बानायदोंमोन ओरै होननानै। रावनियावबो नाम्बार गैया बियो। बिनानावफोरनियावबो बायदि बायदि आलासिफोरनियावबो नाम्बार बियो। मुसलपुरावबो न' बिनिया, मुसलपुर नारेंपुर पलासगुरिनि। नाम्बार बियो, नाम्बार रावबो होआ, मिथिया उनुवा होनो। बिनानावफोरावबो मिथिया उनुवा होनो। मागोनि दमासि बायनायनि उनाव बिसोरो बिब' बिनानाव गासैबो जमा जानानै रां रुफानि थाखाय नांलाय खमलाय जादों। नोंजों? बिनानावफोरजोंनो जादों। न'आव थांना दङमोन? न'आव थांना दङमोन। आं खोनाना मोनो, आंबो थांदोंमोन ना। ओमफ्राय बिफंनियावबो नाम्बार बियो, नाम्बार गैया, किबा गैया ओरै होनना बुङो आरो। न'नि मानसिफ्रा नोंजों सापर्ट गैया? हिनजावनि न'खरनिया? खोन्थायाखै रोखायै? खोन्थायाखै, रावबो खोन्थाया। म'आव दं म'आव गैया बेखौ मिथिया। सोरबा लांनानै बुथारदोसो ना मादो, जेबो उदिसखौनो मोनाखै। आं नागिरबाय थादों, मोनिखाय थमथमा थानायाव एजार होदोंमोन आं। गोबाव जानायखाय एसे रागा जोंदों। बेनिफ्राय आं फैगौबा होननानै साननानै नेबाय थादोंमोन। नाथाय खा खबर उदिस मोनाखै, रावबो खोन्थाया। म'आव दोङो म'आव गैया, नाम्बारबो बिबाबो नाम्बारबो होजाया। बेनि आखायाव गोदान नाम्बार दं? गोदान नाम्बार दङ, गोदान बानायखोमाना लादो इयो। न'नि मानसिफोरजों सोमोन्दो दंना गैया ओजों गावसिनि? दोङो, इसोर दोङो। ओजोंनि न'खरनिफ्रा खोन्थाया? खोन्थाया, रावबो खोन्थाया, बिनानावफोराबो खोन्थाया। नोंजों नांलायबायदोंमोन नामा? नांलायनाया ओरैहाय नांलायाखै, ओरैनो दै गुदुंनि थाखाय खुमाखौ मानसि खावनायलाय दा न'आव फैनानै दुगैनो नागिरदोंमोन? 6टासो बाजायाव दुगैनो होननानै माबाबाय। ओमफ्राय दै गुसु फुदुंदोंमोन, दुङासै। बे दै गुसुजों दुगैनांनायनि थोरिया नांनाय रखम जानानै मुगासे मोनखांनायनि उनावसो मानसिखौ नागिरबाय आं। मानसिया गामियाव थांनानै बाय बांला लोंनानै ओंखामबो जानानै ओंखारलांदों। दा मा बुङो, फैफिननायखौ लुगैयो नामा? फैफिननायखौथ' लुगैयो, लुगैनाया। गावासो फन हरा मोनहरा। मबा दोङोबाबो आं लायनो थांगोन, गाव जुदि फन हरोब्ला। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजाखौ नागिरनो, जेराव मोनो बेयाव लाखिना दोननानै फन हर आंनो।